सालबारि जिल्लानि सिङाव सालबारि ब्लक बे कमिटियाव 100निबो बांसिन जयेन जाफैदों गोबां महिलाफोर फैदों गुबुन गुबुन हारि माहारिबो फैदों बिथांमोना जयेन जादों जयेन जानायनि खारनानो जाहैबाय एबार बिटिआरखौ दाफुंनायाव बयहाबो गोसो मोदोम जिउ होनानै आवगायबोदों मानो होनोबा दिनै बिटिआरआ मोनसे गोबां हारि माहारिनि थैजों लिरजानाय बे बिटिआरआ ओरैनो मोननाय नङा गोबां बोसोर दावहा नांबोनानै बा दिनै एनडिएफबि फोरा गोबां हाथियार दैनानै गावबागाव आगोमा जिउखौ बावनानै मोननाय दिनै फरायसा आफादाबो गोबाव समनिफ्रायनो आन्दोलन खालामनानै मोननाय दिनै नैबे बिटिआरआ बेनिखायनो रायजो राजाफोरा मिथिगौ जे जों 17 बोसोरखौ थगायजाबाय थालिया होनना दिनै बिटिआर खुंनायाव जोङो बयबो साखाफारा जानानै आवगायबोगोन होननानै जोंहा बांसिन आइजो माहारिफ्रा आवगायबोगासिनो दङ जों बेखौ नुनो मोनदों दिनै सालबारिल' नङा गुबुन गुबुन जिल्लाफोरावबो गोबां आइजोफोरा जयेन जादों आरो जाबावगोन हाग्रामा महिलारि बिफाननि बुंदों गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो 5,000 होगोन होनना बिथाङा बायनानै भट देरहानायनि मोनसे सेस्था लादों बिथाङाथ' बयबो रायजो राजा आइ आफाफ्रानो मिथिखागौ बिटिसि खुंबोनाय दिनै बिथांमोना 17 बोसोरानो जाबाय दिनै 17 बोसोराव मा होदों बयबो रायजो राजा आइ आफाया मिथिगौ आरो बिथांमोनहा हुदा जाबोबाय जे बिदि रायजो राजाखौ थगायनायनि दिनै सेल्फ हेल्प ग्रुपआव गोबां थाखा होगोन होननानै थांनाय एमएलए इलेक्सन एमपि इलेक्सनफोरावबो गोबां थगायबोदों बिथांमोना रायजो राजा आइ आफाखौ जाम्बा जाम्बि बेसारा 500 थाखा होगोन होननानै थाङो दिनै बिथांमोना गोबां आइजोफोर बुथुमनानै लांदों 500 थाखा होगोन होननानै सोरबा 300 मोनदों 200 मोनदों बेयाव गामियाव फैनानै दावरावसो जाफैलाबायदों फैबाय थानाय समाव नोंथांमोननि देरहानायनि नोंथांमोना फोरमायगोन नामा जोंथ' 100% देरहाखागोन मानो होनबा रायजो राजा आइ आफाफ्रा जिबायदि नुथाय जों नुनो मोनगासिनो दङ गुबुन गुबुन हारि माहारि आरो दिनै बर' अना बर'आबो जोब्बाय जों दिनै मिथिनो मोनदों अना बर'आबो दिनै जों फुंनि निउसावनो जों मिथिदों जोंनि सेराव मिथिहोदों मानो होनोबा अना बर'आबो जोंनियाव थानाय नंला बिथांमोनाबो गावस्राजोब्बाय दा बेनिखायनो आङो रायजो राजा आइ आफाखौ दिनै बड'लेण्ड निउस आरो बर' निउसनि गेजेरजों आं फोरमायनो सानो बयबो जिरायनानै दाथासै बिटिआर दाफुंनायाव बयबो मावनो थाखाय लोब लोब फैदो जोंनि इउपिपिएलखौनो मदद खालामनानै जाहाथे बिटिआर दाफुंनायाव साक्सेस जायो आं बेखौसो खावलायनो लुबैयो थारैनो बेवहाय सोलायगोन होनना बुंदों बे सोलायनायफ्रा अब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि थासारिया माबायदि बिथाङाथ' दानिफ्रायनो बिथांनि थासारिया गाज्रिखासै नों रायजो राजा आइ आफाफ्राबो मिथिखायो मानो होनोबा बिथाङा थाखाजोंसो बायनानै रायजो राजाफोरखौ मिथिं खालामसै दायो थाखाया 17 बोसोरनि दंखायो नालाय बिथांनाव दा बिथाङा गोसोबायदि रायजो राजाखौ थगायगोन गोसोबायदि थाखा फैसा राननानै होनानै लांगोन नाथाय सानबैसो थाखा फैसाजों बायनो रायजो राजा आइ आफाफ्राबो एफाबां जाम्बा जाम्बि नङा बिथांमोना थांनो हागौ बिथांनि लेक्सारखौ ओरैनो खोनासंनो होननानै सोरबाया जायगा नायनो होननानै थांदों दाखालिनि 25 तारिखनि जि नुथाय बे नुथायाव जों गोबांनिफ्रायनो जों रिपर्ट लादों जों मिथिदों गामि ओनसोलाव हाबनानै बिथांमोना बुंदों जोंखौ थगायनानैसो लांदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपआव थाखा होगोन होननायखाय थांदों आरो सोरबाया जि जायगायाव 200 थाखा हाजिरा मोनो गामियाव मावोब्ला बिथांमोना 500 होनायखायसो थांदों होननानै जोंनि सिगाङाव फोरमायथिदों बेखायनो बिथांनि थासारियाथ' गैखाला दायो बियो फैसा थाखाजों बायनो नागिरगोन नाथाय रायजो राजा आइ आफा एफा जाम्बा जाम्बि नङा बिथांमोनाबो बुजिनो हानाय दंसै दा बिथांमोना नाजाब्लाबो नाजानो हानाय नङा मानो होनबा जोङो 100% सरकार खालामगोन फैबाय थानाय बिटिआरआव जोंनि इउपिपिएलआनो सरकार खालामगोन बियो खाथांखा इउपिपिएलनि जे सुबुं बे थुबुरमा बेवहाय बेखौनो आं बुंनो सानो दिनै नैबे समस्ति माने सालबारि ब्लकनि मोनसे बेयो थुबुरमा जुथुमा बेवहाय माने सालबारि समस्तियाव अर्थात गासैयाव बिटिआरनि दिनै जौगानांगौनि थाखाय बिटिआरखौ दाफुंनांगौनि थाखाय जि रायजो राजाफ्रा मोनसे सोलायनाय लुबैदों बे सोलायनायखौ नैबे समस्तियावबो लुबैनायखौ जों नुनो मोन्दों आरो बेखौ लुबैनायखौ नागिरनानैनो दिनै मोनफ्रोमबो हारिनि गुबुन गुबुन हारिनिफ्राय बेवहाय जोंनि आइजो आरो गोबां रायजो राजाफोरानो बेवहाय
जमा जाफैदों आरो बेवहाय दैदेनगिरि हिसाबै सोर सोर नुजाथिगोन होननानै बेवहाय दैदेनगिरि हिसाबै दिनै सालबारि डिस्ट्रिक्ट कमिटिनि आफादगिरि नेहाथारि दङ आरो बेजों लोगोसे जोङो वमेन सेलनिफ्राय मोनसे जोङो डिस्ट्रिक्ट माने भिजिट खालामनानै जोङो दावबायबोदोंमोन आरो नैबे समाव बेवहायबो सालबारिनि बे ब्लकनि सिङावबो नैबे जथुम्मायाव जोङो सेन्ट्रेल इउपिपिएलनि भाइस प्रेसिडेन्ट प्रतिभा ब्रह्म बिथांजों लोगोसे वमेन सेलनि आफादगिरि बिना गयारि आरो आं बेवहाय माने नेहाथारि हिसाबै आं बेवहाय नुजाथिफैदों नोंथांमोननि देरहानायनि फर्मुलाखौ फोरमायदों बेवहाय मावलांबाय नुबाय थासिगोन दिनै फोरमायनो साना खिन्थु फैबाय थानाय समाव बयबो जे बे सोलायनायखौ लुबैदों बे सोलायनायखौ लानानै आरो जोंनि नैबे मोनसे आब्रुथि राजखान्थिखौ नोजोर होनानै जे सोलायथारनो हागोन बेखौबो जों साननो हायो आरो फैगौआव जों देरहाथारगोन होननानै जों साननो हायो आरो